रायजोफ्रा मा खालामबाय ज' थांनानै सिगांनि न'आव थांनानै फैसाखौ थिना लायनोसै जोङो मालाय थगायनायनि दा बेखायनो रायजोफोर बे न'खरावबो सेनो हाला नरेन्द्र मदियाबो सेनो हाला दा जुदि लिस्टआ फैखाबाय नोंहा मोनगोन दा जोंनिथिंथ' लांग्राफ्रा मा खालामबावदोंना जायगा जायगा बाला गारफ्लाबायनो इथा गारफ्लाबायनो बाजै न'आ लुनोसै होननानै 70 बोसोरावबो होआखै बिसाय खथि जानसि नांलाय न'सै होननानै बुंफ्लाबाय दा नोंथांमोना बिसास खालामगोन नामा बेबायदिबा न' होआखिसै दिनै न' होनानै बुंफ्लाफैदों बे जाबाय बिपिएफनि आखल 70 बोसोराव खालामबोनाय बिपिएफनि आखल दा जुदि फैसा होबासो साख्रि मोनोबा नांगोलनि समाव आरो इन्टारभिउ गैयालाबानो साख्रि मोनोबा नांगोलनि समाव EM CM नांगोलनि लिडारफोरनि फिसाफ्रा जाथि खुरमाफ्राल' साख्रि मोनोब्ला बे सरकारखौलाय जोंनो मानो नांगौ बिटिआरआव जोंहा गोबां स्कुल कलेज जानो गोदान बे जोंनि लेखा गोरों MSc MA BA BScफ्रा साख्रि मोननांगोन ना मोनाङा रायजोफोर बेहा साख्रि मोननांगोन किन्तु बिपिएफआ सरकार दाबावनांगौबा EM CM लिडारफोरनि फिसाफ्राल' साख्रि मोनगोन जोंनो साख्रि होनाय नङा आरो हाग्रामाया जेबो मावफुंनाय नङा बिटिआरनि दफाफोरखौ दा बे थिंजाय फैनानै नांगोल लिडारफ्रा सोरबा बुंफैबावदोंनो बे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लुगोननाया बे NIT लुगोननाया बे माबा नवोदया लुगोननाया माबा कन्ट्रेक्ट सोलायनो कन्ट्रेक्ट होनफैदों जायगा जायगा एसे आगोलाव केन्डिडेटआनो बुंलांबाय पार्टी प्रेसिडेन्टआनो मोजां स्किम सुक्तियाव लिरनाय दं बेखौ मावफुंगोन अमित शाहआ बिथोन हरबाय थिनहरबाय होननानै बुंबा दा मावफुंनांगोन होनबा माया कन्ट्रेक्ट दा बेनिखायनो रायजोफोर